आं मा खालायनो जेबो लामाखौ नागिरनानै मोनला माथो रादाया थांबायसो ना मायोथाय मा खालायखौबा बियो न'आवबो थांदोंना थायाखै आइखौ नायनो बेबायदि मानसिजों फोथायनोबो हायाना बेखौ आइखौ नायनो थांनो जायाबो जानो हानाय बियो ओरैनोबाबो अन्थाइ बिखानि मानसिखा बिखौलाय मा होननानै फोथायनो आरो मा आसा खालायबानो हाबावनो आं साननानै दंमोन एसेबां बाथ्रा जालांनायनि उनाव बियो खेबसेबाबो आंखौ आंनि न'आव नागिरनानै फैगोन होननानै नाथाय बियो फैयासैयानो माथो फैखाया बियो मानसिनि गोसो गैखाला बिनाव गाज्रि गोसोनि मानसि जाखाबाय बियो आंनि आगोलनि रादाय नंला बियो जुदि आसोलैनो गावनि गोरोन्थि होननानै बुजिनानै लादों बियो आंखौ नागिरनानै न'आव खेबसेबाबो थांखागौमोन गावनि न'आव बिमाखौ नायनो आंखौ नायनो फिसाखौ नायनो आरो बेयाव गैया होनना मिथिनायब्ला आंखौ आंनि न'आव दं होननानै आइया खोन्थाखागौमोन बियो नागिरनानै फैनांगौमोन फैयासैयानो माथो आं सानदोंमोन बियो निमाहा बिनो होननानै खेबसेबाबो आंखौ नागिरनानै फैगोन नाथाय फैयासैयानो माथो थांखाबाय बियो आंनि उनाव गैखाला बियो थांखाबाय अबावथो फैनो आंखौ नागिरनानै आंखौथ' बियो मानसि होननानै सानखाया मालाय बावगारखाबायमोन दाबोलाय अबावथो फैबावनो फैखाला बियो फैखाया आंखौ नागिरनानै फैखाया नोंखौ मोजां मोनला बियो सुदेम नोंखौ बावगारखाबाय नोंखौ फोथायखेबस खालायदों नोंखौ अनखाया नाथाय थेवबो नों मानो बिनिफ्राय अननाय मोननायनि थाखाय आसा खालायबाय थायो बावगारदो नों सुदेम बावगारदो बे नोंनि नंखाला आरो जानोबो हाला बे नोंनि रादाय नंला सुदेम नोंनि रादाय नंला थारैनो बियो गावनिनो गोरोन्थि जामारदों होननानै साननो हानायमोनब्ला मानिनानै लानायमोनब्ला दासिम आंखौ लांनो फैसिगौ बियो आंखौ नायनो नङामोनब्लाबो आंखौ गोसोखाङाब्लाबो गावनि फिसाखौबो नायनो फैथारगौमोन बियो इसिबां अन्थाइ बिखामोन नों रादाय इसिबां अन्थाइ बिखा आंनिनो गोरोन्थि आंनो आसा खालामफ्लांबाय थादों फैगोन रादाया लांफैगोन आंखौ लांफैगोन बा निजेनि गथ'खौ नायनो फैगोन लांफैगोन होननानै सानफ्लांबाय थादों आंनिनो गोरोन्थि बियो फैखाया ओरैनोबाबो आंसो सानफ्लांबाय थादों बिहा मालाय थांबायानो खोमा आंनि माहाखौ रादायखौ थेवबो गोसोआ लुबैयो अननानै आंखौ लांफैगोन फिसाखौ नायफैगोन होननानै बेबायदिबो जायासैयानो मानोथो गोसोखांफ्लांबाय थायो नोङो सुदेम बेफोर जाखाया होननानै मिथिगौ मानोथो गोसोखांफ्लांबाय थायो नोंनि नंखाला रादाया नोंसोरनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैला मानो गोसोखांबाय थायो नोङो मानो गोसोखांबाय थायो आङो सुदेमखौथ' लांनो फैबाय दा मा होननानै थांनां बिसोरनि न'आव माबायदि फोरमायगोन आं सुदेमखौ मा बुंगोन आं सुदेमखौ आं निमाहाथ' बिगोन सुदेमनियाव नाथाय आंहाथ' बुंनो लागा सिखोमानाय बाथ्रा गोबां बाथ्रा दं माबोरै बुंनो आङो न'आव फैनो थाखाय आंखौ निमाहा होननानैथ' आं निमाहा बिगोन नाथाय आं रितुनि बाथ्राखौ मा होननानै खिन्थानो आंखौथ' बियो ओरैनो निमाहा होनो हानाय नाथाय रितुनि बाथ्रा बुंबोला माबायदि निमाहा होगोन बियो बेथ' आंखौ नायनोनो हानाय नङा खोमा रितुनि बाथ्राखौ बुंबावोब्ला जे आं हिन्जाव गदाय लानानै माबायदि थानाय मा सानगोन आंखौ आं रितुजोंसो एसेबां बोसोर दंमोन होनना मोनथिब्ला मा सानगोन बियो आंखौ आं बुंनोनो बुङो आं बे बाथ्राखौ नाथाय खोमसियावबो लाखिबाय थानो हाला आङो उनाव आरो बांसिनसो गाज्रि जाबावगोन मा खालायनो आङो नाव गंनाया आथिं होनानै अबेथिं आगान सुरनांगौ आं बेखौनो हमना मोनासै आं दिनै जेखिंबो राहा गोथे जाबाय जानो हागौ दिनै बे बाथ्रानि थाखाय आंखौ रितुआ माब्लाबाबो गावनि महर देखायनाय नंला नाथाय आंनावबो जेबो लामा गैलिया आं राहा गोथे जाबाय आं आरो बेबायदि थाबाय थानो हाला आं बुंथारनांसिगोन बाथ्राखौ आं दिनै डाइरेक्ट सुदेमनाव थांनानै बाथ्राफोरखौ गासैखौबो बुंहैजोबगोन आरो रितुनि बाथ्रा गासैबो बुंजोबगोन आरो रितुनि सिगाङावबो सुदेमनि गासैबो बाथ्राखौ बुंजोबगोन आङो जा जाय जासिगोन खाफालासो मोनथिसिगौ बेनिफ्राय
दिनैनिफ्राय आं बे बाथ्राखौ बुंबोलाथ' ना आं सुदिमखौ खोमानासो लागोन बे बाथ्राखौ बुंबोला ना बुंनोसो नाङा आं सुदिमखौ गावनि जिउनिफ्राय गोमाजानोबो गिबाय ना बुंला आङो मा खालायनो आङो मा खालायनो मा खालायनो सुदेममोननि न'खौ मोनबाय दा मा होननानै आं सिङाव हाबैनो साहसखौनो मोनाखै आं आयु माबा जाखो बिहामजो मोननाव सहैबायना सहैयाखैथाय रादाया मा बुंखोबा बिहामजोआ साननानै टेनसनसो मोनजोब्बाय आङो बिहामजोआबा मा होनो दा निमाहाबा होगोन ना होआ बिखौ आयु फैया होननानै बुंबोलालाय मा जाबावनो आंहालाय फिसौज्लाखौबो नुनाय नंला बिहामजोखौबो मोननाय नंला मा जाबावगोन जोंहानि न'खरनि संसारालाय हे आफा बोराइ बाथौ खेबसे मेगनखौ खेवनानै नायहरथारदोंलै जोंहानि न'खरखौ आरो बेसे दुखुआव दोनबावनो आफा इसोर आयै आफाया रुटि गोराजों लाल साहा लोङोनो आं रुटिखौ सावनानै होनसै आफानो ए रुटि सावनो जायोनो दे सावना हो होनब्लालाय थाव होनाङा आइ दे औ आयै थाव होआ दे आङो गोरानैनो सावनोसै आबौ गुथालाबो जागोन खोमा सावनानै दोन आबौनोबो रुटि जायो माथो बियो औ सावगोन दे नोंबो जानो नामा आयै आं जाया दे आइ नों जानोबा साव आं भाजाखौ एवगोन दे नोंसोर जानोबालाय मा भाजा जानो रुटिजोंलाय भाजा नाङा दे आयै ओरैनो जाबा जागोन फै राजा फै बेनो जोंहानि न'आ हे सोर गथ' लाबोदोंलै बियो आंनि न'आव लाबोनाङा होननायनि उनावबो मालायनि गथ' फिया होननानै बुंखादों आरो लाबोबावदों र' बिखौ फै र' सोरानि जाबोर जथरनांनाय सोर गथ' लाबोदों नोङो ओइ मोनथिया जानला मोनला रोनावलाबाय थायो गागानो सोर गथ' बियो सोर गथ' आं नाङा होननानै बुंदों ना मालायनि गथ' फिया होननानै बुंदों आङो सोर फापनि गथ' नाङा आंनो सोर गथ' लाबोदों नोङो जानला मानला मानो बाथ्रा बुंलै दै नों आरो जायालै नोंजों माथो मा जानला मानला सोर बियो सोर गथ' बिलाय मानो लाबोदों बिखौलाय आं इयाव जगोन ए गथ' मानो गाखोदों नों उसुन्दैयाव आं दानिल'सो सिबदोंमोन हे हाद्रि नांजोबगोन सेन्देला मानो गाखोखौ गथ' सेन्देल गाखोबाय आंनि उसुन्दैयाव ओंखार गोदाव सोराव आं हले बुंखादों दे फिनो होननानै लाबोदोंबा फिनायनि धान्दायाव लाबोदोंबा आं हले लाखिखाया दे मोनथिखा बुंखाबाय फै रां दाउ बिमा आंनि भागिनसो बियो ना गुथाल राजा ओहो भागिन नों बिखौसो लाबोदों हो थारमाने नोङो फाप्पिसारा न'आवसो थांनानै आड्डा मारिहैबाय दङ हो खामानि गैया दामानि गैया इयाव गोदाव सोराव इयाव गिदिंलाबाय थागोन इयाव ओइ आलासि थिबावबो देव थां साहा फुदुं मा साहा फुदुंनांगौ बेलाय बे गथ'आलाय मानो साहा लोंनो बेलाय उन्दै गथ'फोरानो साहा लोङो नामा आं लोंगोन मा उन्दै गथ'बा आलासि नङा नामा उन्दै गथ'आ साहा लोंनो हाया नामा मामा थांसै आं दाला नुदोंना साला बिखारजा मानसि साला गावाथ' गथ' गैयानो मालायनि गथ'खौबो अननो रोङा बियो माबायदि गथ' सासेजोंबो माबायदि रायलायनांगौ रोङा बियो थेसे मानसि नङालै नोङो बांद्राय खुगा जादों नोंना दामगोनसो नोङो दाम जागोन नों दानो बारा बांद्राय खालामनाङा आं सिखाव ओइ फाग्लि थौ भागिन जोंना लिथुखु जाहैगोन फै जोंनाव लिथुखु थाइसे होदों फै जायो मा होनो मामोन लिथुखु औ लिथुखु थौ थाबाय दे खबरदार खिन्थु लिथुखुआ बाराद्राय खाला मोनथिखा आंहा फाननो थाखाय दोनखादों थाइनैसोल' जा फै जाम्बि बेबायदि आखाइजों आखाइ हमनानै दरखौ मोखाङाव थाबाय थानानै मा जानो गोसोखौ दाद खालायनानै साहस खालायनानैबाबो सुदेमखौ लिंहरथारनोसै आं आयौ हो बिजामादैसो माथो आयौ बिजामादै फैदों फैबाय नोङो बिजामादै फै बिजामादै फै औ आयै
आं आयै आइखुमजो आंखौ निमाहा होदो आइखुमजो नोंथ' मोनथिजोब्बायानो बाथ्राफोरखौ आंखौ निमाहा होदो आइखुमजो आं सुदेमखौ लांनो फैदों आइ दे फिसा बिजामादै नोङो आइखौ लांनो फैदों मोजाङानो जादों दे सुदेमखौ लांनो फैदों आं सानबायसो दंमोन मानो लांनो फैयाखै होननानै गोसोखौ दासो गोजोननाय मोनबाय फिसा थांफिननायखौथ' जों लाबोफिननो हाला दा नाथाय नोंसोरो सानैजों मोजाङै रायज्लायलायनानै मोजाङै थालायलायदो आरोलाय बेसेथ' बेबायदि थाबाय थाबावनो नङा होनबा सुखु गोजोन गैयै जाजोब्बाय संसारानो सानैनियाबो दे थां न' सिङाव थां मोजाङै रायज्लायलायदो आयै नोंथांमोननिफ्रायथ' जेबो हेंथा गैया आं सुदेमखौ लाना थांनो हागौ ना आं मोनथिगौ आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावदों जानो हागौ नोंथांमोना आंखौ निमाहा होनो हायाबो जानो हानाय आंखौ गाज्रि मानसि साननो हानाय नाथाय आं गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनो नाजादों आयै आं गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनो नाजादों मानो हेंथा होनो फिसा सोर बिमा बिफायाथ' लुबैयो गावनि फिसा हिन्जावखौ न'आव लाबोनानै दोननो जोंबो लुबैयाना फिसा मोजाङै गावनि हौवानि न'खरावनो संसार जाथो होननानै जोंबो लुबैयो जोंनि न'आ दा बिनि थाखाय आलासिनि न'सो जाबाय नोंनि न'आसो न'आबा नोंसोरनि न'आसो न' बिजामादै थां बिजामादै मोजाङै रायज्लायहैथां बिजों बियो मैयानिफ्रायनो जेबो जाया लोङा दङ ओरैनोफ्रा जोंनि सिगाङाव मोजां बायदि देखायो नाथाय बिनि गोसोआ बायफ्लेजोब्बाय बिजामादै थां एसे बुजायहैथां औ आयै आइखुमजो सुदेमखौ बेसिम लिंनानै लाबोनायानो हामगोन नामा अ दे होमब्लालाय दे नों बेयावनो जिरायथ' आं लिंनानै लाबोनि सुदेमायाबो बाथ्राफोरखौ बुजिलायनानै जि जायै जालांबाय बिजामादैखौ निमाहा होबानो जासिखौ मोजाङै संसारा जाथोंसै बिसोरनाबो दुखुफोरखौ नायबाय थानो हालाहाय आं रादाया फैला नामा फैला बियो आइ सुदेम औ आयै आइ नों जेबो सानबाय थानांला आइ गासैबो मोजां जाजोबसिगोन आइ नों टेनसन लानांलाय नों गासैखौबो बावगारजोबदों आयै बिजामादैया नोंखौ लांनो फैदों आइ मा रादाया फैदों औ आइ बिजामादैया नोंखौ लांफैदों बेसेबा गोजोनबाय आङो थां आइ थां रायज्लाय थां आयै नाथाय आं रादायखौ मा होननानै निमाहा होनो आं थांनोथ' लुबैयो बे न'आव नाथाय आं मा होननानै थांबावनो आं रादायखौ मा होननानै निमाहा होनो मा होननानै आं बेजों थाबावगोन आयै आं बेखौ माबोरै निमाहा होनो आं बेनि महरखौ नुबोनानै बेनि फोथा खेबसे फानायनाय बै महरखौ बै जाथायखौ गोसोखांगोन आयै आं बुजिस'नो हायासै आइ आं मा खालायनो आइ समनि लोगोआव थांफानो नाजा आइ आगोलनि बाथ्राफोरखौ दा सानबाय था दा जि सोलिगासिनो बेखौ बोजबनानै ला आइ माबायदि फोजोबनो आयै आं गोसोखौ एसे दाद खालाय फिसा बजबनो नाजानांगोन नों माबायदि बेबायदि थाबाय थानो बुंनाय नोङो आरो नोंनि बेबायदि अबस्थाखौ नुनानै नोंसिनि आफायाबो बिराद दुखुआव थायो टेनसनाव थायो नों मा जोंफोरखौबो दुखु होनानै मोजां मोनगोन होनबा हो नोंसोर आफाखौ बेमार जाफिननायखौ नों लुबैयो आंखौ बेमार जानायखौ नों लुबैयो टेनसनाव थानायखौ मोजां मोनो नोङो फिसा हो ना नोङो गुथालखौ बिफानि अननाय मोनजानो लुबैयाखै हो बेसेराया मालायनि बिफाफोरखौ नुबाबा बेसे दुखु मोनो दाथ' जेबो मोनथिनायानो जाथ'वाखै देनाय बारा नाथाय जेब्ला मोनथिनाय जागोन बेथ' दुखु मोनगोन ना आंहासो बिफा गैया होननानै नों बेबायदिखौ लुबैयो फिसा जों बयबो नोंनि फिसा नों बयबो नोंनि मोजांखौसो लुबैयो फिसा आइ संसार जानायाव मानसिफोरा बेबायदिनो माब्लाबा गोरोन्थि मावफ्लाङो बुजिलायनो हायैयाव गोरोबलायनो हायैयाव बेबायदिनो गोबां गोरोन्थि मावफ्लाङो नाथाय बेखौ जों मेगन मिसिबनानै खायसे गोरोन्थिखौ निमाहा होनो नाजानांगोन आइ नोंखौ बेबायदि दुखुआव थाबाय थानायखौ सहायनो हाला आं सहायनो हाला नायबाय थानो हाला थाङाय जि जाबाय नोङो गोसोखौ दाद खालामनानैबाबो गोसोखौ हमथानानैबाबो बिजामादैखौ निमाहा होनानै थांदो आइ नोङो न'आव थांदो आइ नोंसोर बयबो बेखौनो लुबैदोंबालाय नोंसोरनि मोजांनि थाखाय थांगोन आं आयै न'आव नाथाय आं रादायखौ निमाहा होआ आयै नोंसोर बुंबोलाबो होआ आं नोंसोरनि मोजांनि थाखाय नोंसोरनि गोसोनि सान्थिनि थाखाय थांना थाहैगोन आं बे न'आव
नाथाय बेखौ निमाहा होखाया आङो होखाया आं निमाहा आइसुदेम बेसेरिया जों दा बुंदों जे निमाहा हो होननानै नाथाय जाया जाजायो बेसो मिथिगौ एसेबां सहसाव सासे मानसिखौलाय माबायदि निमाहा होनो हानो आं मिथिगौ आइ थेवबो नोंनि न'खरनि मोजांनि थाखायनो फिसानि थाखायनो बेखिनिखौ होनो गोनां जाबाय आं आइ थेवबो समनि लोगोआव लासैनो सानैबो जमायै थाबाय थाबोला अनलायनाय मोनबाय थाबोला मेगननि नोजोराव नुबाय थाबोला लासैनो खिजानि अनलायनाय फैयोआनो निमाहा होनो हायोआनो